गहपुर हालामनि सोनापुर पन्चायतनि सिङाव थानाय गार' बस्ति गामिनि सानै राव रोङै बबा आरो सासे बबिनो गोजां बोथोरनि गोजांनायखौ होबथानो थाखाय चिरांनि समाज सिबियारि जिसुआ समफ्रामि बिथाङा कम्बल आरो गुदुं गाननाय जोमनाय गुदुं गस्ला होदों। थारैनो सोरखारा मेगन खानामार नामा? सोरखारा थारैनो भट नांगौ समावल' गोदै गोदै बुंना फुस्लायो नामा? गोबां खस्थ'नि गेजेरजों हाजिरा मावनानै बिथांमोना जिउ खुंबोगासिनो दं, नाथाय दिनैसिमबो सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। जायगायावनो पन्चायत प्रेसिडेन्ट थासेयावबो सोरखारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो नखराव जायगायावनो पन्चायत प्रेसिडेन्ट थासेयावबो सोरखारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो नखराव फैना नायफैना न' होगोन होनना रादाय होनायाबो दिनैसिमबो गैया। फंबायफोरखौ बिब'फोरखौ नायो आरो बिसिनि थाखाय आङो बे होनांगौनि थाबायदोंमोन दासिमबो बिनि थाखाय मोनाखै दाबो। खनब्रै खनबा जाबाय बेखौ बिदि थाबाय आंनि फैसा गारनानै 10,000 15,000 गारबाय आरो आं बिसिनि थाखाय थाबायनायाव दासिमबो गैया, गुरुथ' लाया सरखाराबो। ओमफ्राय आङो बिसिनि थाखाय पन्चायतनिफ्राय माबाफोर होफैदोंमोन नामा? पन्चायतनिफ्राय जेबो होफैयाखै, जेबो आसनि मोनाखै, गैया मोनाखै। माइरंखौथ' मोनो बिसोरनि साथामखौ। ओमफ्राय दिनै जिसुआ समफ्रामारि बिथाङा बिसोरनि थाखाय गाननाय जोमनाय हरदों। जिसुआ समफ्रामारिसिम माबायदि साबायखर बावहरगोन दा? साबायखर आं नोंसोर समफ्रामनिफ्राय साबायखर बावहरो आरो गोबां आं बिनि थाखाय न' आय'बो होसोदोंमोन, गैया दासिमबो खबर लाफेराखै। प्रेसिडेन्टआ गरामारि दायो बेयो न'फोरखौ बिनि थाखाय आं थाबायदोंमोन दाख्लै बे प्रेसिडेन्टआव सोंदोंमोन, दाबो माथो न'आ बे बबे मानसि न' थाबायनो दाबो सफैयाखै नामा होननानै सोंदोंमोन आरो बुंदों आरो बे आधार कार्ड नांगौ, एकाउन्ट नांगौ, बेखौ आं सेस हरजोबखाबाय आरो बे हरजोबनायाव दायो मोजां गाज्रि बे दायो प्रेसिडेन्टआ खबरखौ लाफैयाखै आरो गोबां बिसोरनि थाखाय आं खस्थ' खालामनांगौ जायो आरो मालाबा हाजोफ्राव मोनाबोयो खाना खुजा बिब' जानानै आं मालाबा लायथ'यो आरो आं मालाबा हाजिरा मावोबा बिसोरखौ लोगो हमनो मोना आरो हाजिरा मोनाबोयो मालाबा बिदिनो मेंनानै देहाफोरखौ लायो आरो बिसोरो दसे नुवाबानो न'आव मानसि बिसोरो बन लायो आरो सासेयाथ' दै रोगाना जायो आरो सासेयाथ' फंबाया जेबो रोङा, मावनोबो रोङा, हाजिरा मावनोबो रोङा आरो बे लोगोसे आंजों जाफायो। भटार आइडि दंजोबो, गासिबो पान कार्ड दंजोबो। दिनैनि दिनावहाय जे बेबादि प्रग्राम लादों बेखौ मिथियाखैमोन, नोंथांमोना हरखाबै फैनाय जाबाय। दा बयनिख्रुइ सिगाङाव आङो बेखौनो साबायखर बावो जे दिनै बे बबिमोना बन बायदिसिना मेगन नुवाब्लाबो दांग्रोम खालामनानै हाजोसिम थांनानै बन बाननानै लायो बिसोरो। बे बबि सासे दङ, बेथ' मोनानि 7टा 8टा हर जानानै फैलायो बन बानानैहाय। गारि घरा लामायाव दङ, बेखौ एरखेनो रोङा, एकदम मानसिफ्रासो हमै एरखेनानै बारहोनानै हरो। ओरैबायदि अबस्था बिसोरो। बिसोरनि न'आ माबायदि बेखौ बे इउनाइटेड बिथांमोना लाबाय आरो देखायखाबाय। बिनि थाखाय आङो बुंबावनायनि जेबो गैला। खिन्थु दिनैहाय बिथांमोना खृष्टान समाजनि मानसि, बर'दिननि सम आरो बिनि गेजेराव गोजां बोथोर, बिसोरहा जेबो बायनानै लानायनि उफाय गैया आरो रोङाबो बिसोरो। दिनै चिरांनिफ्राय नोंथांमोननिसिम बेखौ नुनानै जिसुआ समफ्रामारि होननाय सासे समाज सिबियारि कम्बल आरो बिसोरनो गस्ला गुदुं हरदों, बिनि थाखाय मा बुंनो सानगोन? बिथाङा इसे गोजानाव थानानै माबोरै मिथिदों बिसोरो बबि दं होननानैहाय बिथाङा अननानै आरो बेबायदिनो बिसोर बबि साथामनोहाय कम्बल आरो गाननाय जोमनाय हरदों। बिनि थाखाय बिथांखौहाय
गोबां रोजा रोजा साबायखर होननानै बुङो आं गामिनि हिसाबै आरो दा बिथांमोननि धोरोमैहाय मोजां खालामनो होननानै इउनाइटेड निउस आरो आसाम निउसनिफ्राय खेबसे रादाब बुथुमगिरिफोरखौहाय फैदोंमोन आरो फैनानै बेबायदिनो निउस लाइभ हगारलांगोन बेयावबो गोबांथार भिडिअ एसडिअ बेनिफ्राय आरो बेबायदिनो माबा माबि गोबां नायफैदोंमोन आरो बेबायदि निउस हगारलायदोंमोन आरो जोंनि गेजेरावहाय थानानै बिथांमोना मोनसे कमेन्ट होलांदोंमोन जे बिथांमोनखौहाय मोजां खालामनांगौ आरो बिसोरनि अबस्थाखौ नायनानै सरखारनिफ्राय मोनसे मोनथाय होनांगौ होननानै गोबां बेबायदिनो मोनदों ना मोनाखै बिथांमोना बेबायदिनो भिडिअ एसडिअ आरो बेबायदिनो पन्सायतनि बेबायदिनो गोबां गिदिर गिदिर मानसिफोर फैनानै बिथांमोनखौ न' होनांगौ लेट्रिन होनांगौ बायदिसिना होनांगौ बे गावबा गाव भाग खालामनानै लालायदोंमोन थेवबो दिनैसिमाव जों जेबो नुनो मोनासै दा सरखाराबो नुनानैबो मेगन नुयि बायदि खालामना थाबाय आरो जों मा बुंनो हाबावनो नोंसिनाव न'नि आइडि नाम्बार दंना गैया नोंथांमोना गामिनि जानानै न'नि आइडिया दंना गैया दङ सासेनो दङ बबानि दं